ओरैबायदि फुजायाव नोंथांमोननो नै ओरैहाय एसे लानोसै नै बिथाङा एसे नायनो एसे मा नामबो गैया नामा दखानानो नामबो गैया दुकानों नाम नहीं कि तुम्हारा दुकानों नाम नहीं कि टिका होटेल oh iya কি হোটেল টিকা হোটেল ন কেনেকুৱা বাবা চেলিংপাতি মজা না কি পোৱা যায় চাওমিন আৰু এইটো কি কয় ঘুগুনি পোৱা যায় স্পৰল পটেটো বনাই আছে স্পৰল দাঙি চাচোন ভাইটি কেনেকুৱা আছে দাঙি চাওঁ কিমান ইয়াত এটাত 40 টকা 40 টকা ন কোনোবা যদি খাবলৈ মন গৈছে আহিব আমাৰ নলবাৰীত কি হোটেল এইটো টিকা হোটেল ন এয়া ৰাইজে খাই আছে এয়া ৰাইজে मा होनो मानसिफ्रा जागासिनो খাই চাব লাগিব ন কেনেকুৱা লাগিছে খাই চাওমিন খাই কেনেকুৱা লাগিছে চাওমিন জানা माबायदि मोनदों मोजां जानो जायाखै हा मोजां লাগিছে ना बेया লাগিছে मोजां ना गोथाव ना गोथाव जादों जानो बिराद मुखुब मानसिया हनै गोथाव ना आच्छा गोथाव जादोंनो एबार जों एसे खोन्थाबावनोसै ओरैजाय नै माबायदि नुदोंना बरिया ओरैबायदि मानसि ओरैजाय एसे खोन्थालांनोसै लामाजों ओरैजाय नै ओरैजाय ना ओरैजाय दा लोगोमोन ओरै फै समायना बिबारबो ओंखारदों नै सोरबाफोर जुदि मा होनो बयफ्रेन्ड बा गार्लफ्रेन्डफोरनो होनो दंब्ला नै इयाव लांफैनै ओरैबायदि फुजायाव मोजां हटेला एसे खोन्थालांबाय थानोसै आङो इयाव मा मोनो जोंहा नै दिल्ली साउथ इन्डियान पानिपुरि वाव बेसेबांलै पाप्रि मा मोनो नै खोन्थाजोब्बाय आङो सोरबा जादोंबो ओरैजाय एसे ओरैजाय खोन्थालांबावनोसै কেনেকুৱা লাগিছে পূজা আমাৰ লক্ষী পূজা ভাল লাগিছে বেলেগ দিনতকৈ এই বছৰ কেনেকুৱা লাগিছে হাই পাই ন চেলিং কেনেকুৱা হৈছে চেলিংও বৰ্তমান যথেষ্ট ভাল ন ঠিক আছে লগ পালো বঢ়িয়া না এই বছৰ বঢ়িয়া नै एबार जे खोन्थानोसैलाय नै दाना फैलायबाय मा मोनो नोंसानावलाय मा मोनो नैरोजाय खोन्थासै आं दाउदै माबा माबिसो मोनलायलांबायलां मा बुस्थु इयो मा मोनो चावमिनबो बानायो चावमिन चावमिना नोंसिना इदियावसो बानायो सारायावसो ओमफ्राय बेलाय मा बिलाय गुगुनि आच्छा ओमफ्राय हटेलनि नामा मा नाम हटेलनि नामा हटेल नाम गैथारा बागुरुम्बा हटेल ना जुदि सोरबाफोर जुदि जानो फैबा नै फैजागोन सारायाव एवनाय मा होनो सारायाव एवनाय चावमिन मोनजाफेराखैबा जाफैनो हागोन पानिपुरिबो दं बावैसो ना ओरैजाय आरो ओरैजाय एसे खोन्थानोसैलाय नै ओरैजाय बिबार बागान एसे खोन्थानि बरिया बिबार ओरैजाय फुथुला जुदि सोरबाफोरा जुदि गार्लफ्रेन्डनो होनांगौ दंब्ला नै बिबारखौ लाफैनो हागोन गार्लफ्रेन्डफोर दंब्ला बिबार होनांगौ दंब्ला नै बरिया बिबार दङ मोजांथार नै ओमफ्राय ओरैजाय एसे खोन्थानोसै ओरैजाय नै मानसियानो मानसि फै जों ओरैजाय थांगोरनि ओरैजाय थांगोरनि ओरैजाय खोन्थाग्रोनोसै नायलांबाय थादो आं दहाय फुङाव एसे खोन्थानाय जादोंमोन ना दहाय मानसि गैयामोन एबार बिसोरनाव मा मोनो आं सोंसै नोंसोरनाव मा मोनो दाउदै ओमफ्राय मा संदों बेदरजों मा मोनजायो गासैबो मोनजोबो ना माबायदि जादों सेलिंफ्रालाय बेलेग बोसोरनि बायदि देग्लाय माबायदि फुजाफ्रा साबसिन ना बिराद साबसिन देग्लाय बोसोराव साबसिन ना मानसिफ्राबो ओरै जासोगारदों ओरैजाय नै आरो ओरैजाय एसे खोन्थालांबावसै आङो फुजा मानोबो थांनि एबार ओरैजाय थांसै माबा खोन्थानोसै मा होनो ओरैजाय खोन्थानोसैलाय मेन पेन्डेल दहाय आं खोन्थादोंमोन ना फुङावहाय नै आराम लोगोबाय
माबोरै आदा खबरा फैबाथो बाजैबो जोबजा जानो फैबाय ना बाजैबो बाजैबो फैदों दिनै फैखाबाय ओमफ्राय गाबोन फैला फैथ'ला होमबा फैला होमबा आदा आङो गाबोन बेलेग हाबाफारि दं बेहायनो आदसा फुटबलनि माबायदि मोनखो आदा फैनानै मोजां मोनदों आवगोलसो साबसिन मोनदों आवगोलसो साबसिन ना जायगाफ्राबो एसे मोजां जादों सोबबो मानसिफ्रा साबसिन होनना बुंदों बारु एबार ओरैनो बयनिबो साननायफ्रा एसे दोल जादों बारु औ दा बिदिनो एसे मोजां खालामनांगोन आरो परिबेखखौ मोजां खालामनांगोन लोङै जायै हुलुसुलु जाया बयबो आरो मोनसे नोलोबारि जायगाखौ एसे मोजां लाखिनाया मोजां मोजां नोलोबारियाव फ्राय बुंनो थाङोब्ला बर'नि मोनसे मैखोम एरिया बे गगा महालाव बेखायनो बे बर' एरियाखौ साफ्रोम बर'फ्रा मोजाङै मोनसे लाखिनांगौ सारफ्राव मानो मोननांगौनि गोनांथि दं नोलोबारि होननाय लोगो लोगो बेहाय मा मोना आरो माबायदि परिबेक बेखौ मोजां खालामनांगौ बे जों साफ्रोम दैदेनगिरि बा साफ्रोम सुबुंफोरनि मोनसे बिबान आरो एसे खोन्थालांबावसै आङो एसे खोन्थालांबावसै हाय कैसे आना हुआ रे बाबा ठीक है ना आके कैसा लगा अरे मैं दोस्त कैसा लगा आके लाइक दिया ऐसा लाइक दिया है लाइक का मतलब है ठीक है ना एबार खोन्थालांबावसै दायो नै मानसिफोरखौबो दायो बर्थमान लोगो फैथ'वाखै बारा ओरैजाय नै गारि गुरा जुदि नांगौबा सोरनोबा लांफैनो हागोन ओमफ्राय एबार मेलाव हाबसै एसे मार्केट मेलाव एसे हाबनानै खोन्थानोसै आङो माबायदि मा मोनो मार्केटआव ओरै हाबना ओरै ओंखारबोनोसै नैबे जाबाय मार्केट ओरैबायदि मोजां जादों माने बेलेग बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय बोसोराव साबसिन जादों एबार जाय खोन्थानोसै नै मानसिफ्रा माबायदि जोम खोन्थानोसैलाय बरिया ना बाबा बरिया ओरैबायदि गिर नुदों ना मानसिफ्रा ओरैजाय बेग मोनगोन ओरै मानसिफ्रा ससमा बायदों ग्लासबो बायदों ओरैजाय सेन्देल बरिया सेन्देल ओंखारदों खिन्थु नै खम प्राइसआव मोनांगौ माने बेसेबां प्राइसआ 250 ओरैजाय 200 ओरैजाय 50 सेन्देल मोनो इयाव नै सोरबाफोर नांगौबा इयाव लांफैनो हागोन 50निबो मोनगोन ओरैजाय बेगखौ खोन्थानोसै आङो बेगाबो जे प्राइसआ दङ 100 प्राइस ओरैजाय 200नि प्राइस मोजां बेग दं नै सोरबाफोर नांगौबा लांफैनो हागोन जोंनि नोलोबारि फुजायाव ओरैजाय एसे खोन्थाबाय ओमफ्राय ओरैजाय खोन्थाबावनोसै ओरैजाय बेखौहाय मा बुङो मा होनोमोनलाय बेखौ बेनिखौ मा होननायखौ मिथिला आङो ओमफ्राय ओरैजाय दङ गस्ला लंपेन्ट बेयाव माने प्राइस माने फिक्स प्राइस होनाय जायाखै हाय ओमफ्राय ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय सना रुफा ओरैबो बरिया मोजां डेक'रेसन खालामदों नै बिथाङा नांगौबा लांफैनो हागोन खिन्थु फिक्स प्राइस बेबायदि गैया ओमफ्राय ओरैजाय जोंहा मुगा सादराव बरिया बेखौबो एसे खोन्थाबाय ओमफ्राय नै ओरैजाय एसे खोन्थाबावनोसै आङो बेयावबो मुगा सादर बेयो मा बुस्थु दा कि बायद' এইটো আচ্ছা ক'ৰ পৰা আহিছে আপুনি ডিব্ৰুগড় এতিয়া মানে চেলিং পাৰ্টি কেনেকুৱা লাগিছে আপোনাৰ চেলিং পাৰ্টি কেনেকুৱা আৰম্ভ হৈছেহে নহয় জানো ন আগে পিছে ইয়াত কেতিয়াবা আহিছিলে নেকি আপুনি নাই এইবাৰ ফাৰ্ষ্ট ন আহি কেনেকুৱা লাগিছে এতিয়া মজা লাগিছে ন প্ৰথম ন এইকেইটা ন नै नुदोंना बेफोरो मोजां बुस्थु बियो नांगौबा इयाव लांफैनो हागोन ओमफ्राय ओरैजाय खोन्थाबावनोसै आङो नै ओरैजाय बे बिस्कुटआ नै नुदोंना ओरैबायदि मोजां नै बेफोरो नांगौबा जुदि जोंनाव नैयाव लांफैनो हागोन बे जाहैबाय गगामुख नोलोबारि फुजा मण्डपाव itu mode पेरा न नुदोंना नै बेमान बुरे माल लाबोदों सोरबाफोर जुदि नांगौबा लांफैनो हागोन नैबेयाव आं जायगा खोन्थानोसै मा होनो इयो पार्थना एन्टारप्राइज ओरै आसार थासार दंजोबो खोन्थाबाय आङो सोरबाफोर जुदि नांगौबा लांफैनो हागोन आरो जाय एसे खोन्थाबावनोसै ओरैजाय एसे खोन्थाबावनोसै आङो ओरैजाय नै मानसिया ओरैबायदि बिजि सना रुफा बायदों गासिबो मानसिफ्रा ओमफ्राय ओरैजाय मा मोनो एसे खोन्थाबावनोसै ओरैजाय ओरैजाय थांग्रोनोसै हाथायखौ एसे खोन्थाबावनोसै ना मेलाखौ नैबे जाफुंबायसोलै
ओरैजाय एसे खोन्थाबावनोसै मानसियानो मानसि नै ओरैजायबो एसे गेलेग्राफोरखौहाय मोननाय जायो लांफैनो हागोन नांगौबा ओरैजाय फुथुलाबो मोनो बायदिसिना मोनसोगारो माथो मोजां मोजां बुस्थु ओमफ्राय ओरैजाय नै खोन्थासै आङो इयाव गस्ला लंपेन्ट इयाव प्राइसनि दंखायो नै फिक्स प्राइस 50 प्राइस बेखौ जुदि नांगौबा नै लांफैनो हागोन नै बाबुआ ओमफ्राय ओरैजाय दंफैयो 150 प्राइस नुदोंना नै मोजां मोजां नांगौबा लांफैनो हागोन नै ओमफ्राय ओरैजाय दं नै लेडिसबो मोनो गासिबो मोनजोबगोन नै गेसजों मा लादों नोंसोरलाय गस्ला लंपेन्ट लादों नामा लाबायानो फिनसे लाबाय लाथ'वाखै बायनो नागिरदों प्राइस नायदोंसो ओरैजाय खोन्थाबाय ओरैजायसो खोन्थाबावनोसै आङो ओरैजाय आरामखौ खोन्थानोसै ओमफ्राय ओरैजाय मोजां मोजां बुस्थु ओमफ्राय बे मा जाहैबाय मुम्बाइ लटारि बेयावबो दंबाय नै माबायदि खेल बेखौ आं बारा मोजां मिथिया 25,000 माबायदि बे बुस्थुआ आं बेखौ बारा मोजां मिथियासै आङो अब्लाबो खोन्थाबाय जुदि सोरबाफोर बिनि सायाव आइडिया दंबा खोन्थाहरनो हागोन ओरैजायबो आपना नासिब आच्छा आपना नासिब बेबो माबायदि खेल आंबो बारा बिनि सायाव बारा मिथिया थेवबाबो खोन्थाबाय आङो ओरैजाय जाहैबाय मबाइल केमेरा स्टेन्ड नै बेयावबो दङ ओमफ्राय बे जाहैबाय जय मा काली आसार ना কি আচার আছে আপনার ইয়াত অমৰা আছে নহৰু আছে বাগান আছে জলফাই আছে আছে ন ক'ৰ পৰা আহিছে আপোনালোকে তেজপুৰ আগে পিছে কেতিয়াবা আহিছিলে নেকি আপোনালোকে ইয়াত ফাৰ্ষ্ট টাইম ন কেনেকুৱা লাগিছে আহি ভালে লাগিছে ন ফাৰ্ষ্ট টাইম আজি আহিছে ন চেলিং পাতি কেনেকুৱা হৈছে ন ঠিক আছে এতিয়া खोन्थानोसैलाय सना रुपा नै जा बिनानावमोना सनासो लाबाय ना मा लाखो नोंसोरलाय सनासो लाबाय सना बिखसो मोजां मोनबाय नोंलाय मायदि मोजां नायनां नै थाबेसे नै बिलाय हा 50 थाखा दे ला दे ओरैजाय खोन्थाबावबाय आङो ओमफ्राय एसे ओरैजाय खोन्थालांबावसै मा नुयो ओरैजाय नै फैबाय आङो दायो बेगाव बेयावबो फिक्स प्राइस होनाय गैया थेवबो बेगफ्रा मोजां मोजांथार नांगौबा लांफैनो हागोन हाय बरियाना बेग लासा नेকি आच्छा ओरैजाय नै खोन्थाबाय एबार ओरैजाय थांसै ओमफ्राय नैबे जाहैबाय मा मेथाइ होनोलै बेखौलाय बेखौबा मा मेथाइ होनो बेखौबो एसे खोन्थासै आङो मा बियो मुम्बाइ मालै बियो मुम्बाइ पटेट' स्टिक ना मोजाङानो इयावबो पटेट' स्टिक नै बिदिसो बानायदों इयाव पटेट' स्टिकआ नै ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय एसे खोन्थालांबावसै आङो ओइ लामाखैजाय एबार फुजा मन्दपखौ एसे खोन्थानोसै दहायो आं फुङाव फैबा इसिबां माबा गैयामोनथ' एबार आं फुजा मन्दपखौ एसे खोन्थालांसै नोंथांमोननो एसे फुजा मन्दप खोन्थालांसै आङो माबायदि नुयो नै एबार एसे फुजा मन्दप खोन्थानोसै नै माथो बाजैमोनहाबो फैबाय मोजां ना बाजै सोर फैदों आदा फैदों ना ओमफ्राय इयाव खुलुमखांबाय आं एसे खोन्थानोसै नैबे जाहैबाय जोंहा फुजा मन्दप आं बेयाव माखासे नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों दा बेयाव मां गायनाय जागोन नालाय बेयाव एसे खोन्थानोसै आङो नाम আছে नेকি केइटा बजात হ'ব नाम अपेनिं हल ना এইটো अपेन हल एबार खोन्थानोसै आं दहाय खोन्थादोंमोन ना नोंथांमोननो दहाय एसे दायो नाम माबानि कीर्तन गायगोन बिसोरो ओरैजाय नै जोंहा सारमोना इयाव जिरायना दङ डेक'रेसनफोरखौ माबायदि नुदों नायनानै खोन्थाहरदो आं दहाय फुङाव खोन्थादोंमोन ना नोंथांमोननो एबार नै दायो मटिखौ अपेन खालामनाय जाबाय आरो माखासे मानसिफ्रा बोर लादों
खाथियावसो दंबा मोनसे आङो ना दहाय आंबो फुङाव खोन्थादोंमोन ना इसिबां माने मानसिबो गैयामोन दायो मोनाबाय मानसि जाबाय ओरैजाय सारमोनाबो फैबाय नङा होमबा ना एबार डेक'रेसन माबायदि नुदों सोरबाफोर जुदि नायदोंबा खोन्थाहरदो माबायदि जादों डेक'रेसना ओरैबायदि क्लिन जादोंना नै ओरैजाय जोंना नानिया हाय लाक्कि फुजा नायनानै बुंहरदो जोंनि फुजा मन्दपखौ माबायदि नुदों क्लिनाव माबायदि एक्सपार्ट जानाय जायाखै